लामानो थांनाय नारना हिकाय नरानो जा खारत जाबादि आं एकदम कुनु फानो खानानै लामा करे आने लगे सम मकलिया सा नुग्या मकलिया सा बाचानो आज गुरि खलाय जाय तंमानि आने मुंसा करे आं मुखतन थायतन फरै जाय तंजामानि डाक्टर हस्पिटाल खलाय जा 24 रामचंद्रघाट कन्स्टिट्युन्सिनि बिसिं खबजाक सनबारि गामिनि खरकसा बुकुक पद्मरानी देबरमा मुंगै साखामिया अंगै खय साखामनोको कलायजाक ताबुक नक नुखुंबो बेलाइनो जुग्या लगिसं तंमनिबो बुइ हाइके काहामके मकलक नुकजाया बेलाइनो खारिमा सिंसा ताबुक पद्मरानी देबरमा बेलाइ साक्षिरे सुमाबाय जिबि साखामनोको रेफार कलायजाका खय साखामनोकनि सिमि फिया रांपुसा करै इंमाबाय थाङैमान्या जिबि साखामनोको थैबो थांबो अरनो तंनाय हिनै पाइथाको लुकुरकनो सुबासु सानै तंजाखा हाइके जे खागानां माइगानां लुकुरक सुबासु खलायना मुसुंगै तंखे चिनि स्क्रिनाव बिनि एकाउन्ट नाम्बार जाकनो रगारबो सुबासु खलायमानो बनो जे मानतै हाइके तामसाका पाइथाको खरायनेदि बुखुक पद्मरानी देबरमा हायंनि ताकुते बुखक संग्र नर आने लामानो थांनाय नारना हिकाय नरानो जा खारत जाबादि आं एकदम कुनु फानो खानानै लामा करे आने लगे सम मकलिया सा नुग्या मकलिया सा बाचानो आज गुरि खलाय जाय तंमानि आने मुंसा करे आं मुखतन थायतन फरै जाय तंजामानि डाक्टर हस्पिटाल खलाय जा रां खक्सा करे आनो डॉक्टर ले फारिरि लिखा जुरुवा थांगिना रां खक्सा करे आं ताम खायनाय ताकुते बुखक संग्र नर दानो सुबा खायसे आं सुबा जाथिनानै लामा मोथाथिनानै अ लामाना मुंसा खलायनानै मालिया आं हसुके कष्ट टेक खलाय जा बेनि बहक सामान आं दमसे लाय थांकामु ताकुते बुखक संग्र खायबो तंनार नरानो सुबाया खां ते मुंसा मालिया आने लामा मोथानानै बो आं मुंसा मालिया नरसानो खारथिनाय नरानो खारथि आने लगे सम मकलिया सा नुग्या नाहारि नायदि आइ मनुजा आन मुक्तन थायतन फरै जाय तंमान आं हस्पिटाल खलाय जा आंनो मुंसा सिलिया नक्सि सिसिनाय नक्साने लामानो मोथानानै सिनाय मोथाना सुबासु सानजाव आंनि गोसाबो बोरै किरे आ बोरै मानसि खरपा सावगो सादला किरे आनो पैसा पानो नाय माने किरे बोरै रमा थांबो सुगे जासि नरानो खायरौति ओ हायंगो तंनाय र ताकुते बुखक संग्र नरानो खायरौति आमन थान नंना आं कयजाव खाबाय खुबाय खलायो नरानो सुबा जादि नाम की दाम ने आने गुमु हिकाय पद्मरानी देबरमा बारी हिकाय नतुन सनबारी कुनानो माने पद्मबिल बकनी पद्मबिल बलक आने बलक हिकाय